एस.बी.एफ. 365 चेनेलनि गासै नायगिरि आरो फोलेरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ जागायनो नाजानाय जादों। दिनैनि कन्टेन्टआ स्पेशली जाहैबाय आथिखालाव आसामाव 22टा समष्टि दाफामनायनि हाबाफारिया जोबलांबाय। नाथाय बे जोबलांनायनि गेजेराव जोंनि बिटिसि हालामाव मोनसे गुदुं थासारि सोरजिनानै होलांबाय डिलिमिटेशन कमिशना। दा बे डिलिमिटेशन कमिशना जा सिगांनि ड्राफ्टिं खालामनायाव जोंनि बिटिसि पार्टआव थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव मोननै लकसभा जानायनि खोथाखौ 2007 मायथाइनिफ्रायनो बिथां सानसुमा खुंगुर बैसोमुतारि मोननि नाजानायजों आरो आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि मोना गोबां समनिफ्राय बेखौ इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानो 6 डिल काउन्सिलखौ लानानै थामहिनबा जोंनि बिटिसि ओनसोलाव मोननै लकसभा समष्टि दानायनि बा दानो हानायनि राहा लामा दं आरो जोंनो 6 डिल काउन्सिल थामहिनबा बिटिसिआव मोननै लकसभा नांगौ होननानै बिथांमोना सानसुमा खुंगुर बैसोमुतारिनि दैदेननायाव बै समाव बिथांमोना कमिशनार अफ इलेक्शन कमिशनार अफ इन्डियाजों सावरायनाय जादोंमोन आरो बिथांमोना माखासे दाबि दावाफोरखौ होनाय जादोंमोन। आरो बेबादिनो बिटिसि पार्टआव क'क्राझार आरो अदालगुरि बे मोननै समष्टि जानायनि खोथामोन। नाथाय आसाम सरकारनि बा असमिया सुबुंनि माखासे मेलेमजिबिफोरनि जि सोलो बाहायनानै बर'फोरखौ खावनायाव बुखावनायनि मोनसे सोलो लानानै आरो बड'लेण्ड मुभमेन्टनि मोननै गांखंखौ माबोरै दानस'नानै होनो हायो बिनि नोजोर लानानै क'क्राझाराथ' गोदोनिफ्रायनो एसटि रिजार्भेसनाव थाखानाय मोनसे लकसभा समष्टिमोन। नाथाय बिटिसि पार्टआव मोननै लकसभानि खोथायाथ' बाद हो क'क्राझारखौबो एसटिनिफ्राय दाननानै अपेन बा जेनेरेल खालामनो हायो बेनि थाखाय हाबाफारि लादोंमोन। नाथाय बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों भाबै अजद खालामनाय जादोंदि क'क्राझारखौ एसटि रिजार्भेसनावनो लाखिफिननांगौ होननानै बिथांमोना दाबि दावा खालामदोंमोन। जायनि जाउनाव हाजासे नाजासोमनायनि गेजेरावबो बे क'क्राझार लकसभाखौ सिगांनि बादिनो दोनफिननो गोनां जादोंमोन। ना क'क्राझारखौ एसटि रिजार्भेसनखौ सिफायनो हायैनि जाउनावनो जानो हागौ अदालगुरियाबो बिटिसि पार्टआव जुदि लकसभा समष्टि जायोब्ला बर'फोरनि गेजेराव बा बिटिसि मुंनि 6 डिल काउन्सिलनि गेजेराव मोननै लकसभा जागोन आरो बड'लेण्ड बिहिनाव मोनसे गोख्रों बिफाव लाहैनो हागौ बेखौ गिनानैनो जानो हागौ आथिखालनि सरकाराव थानाय बिथाङा बे सोलोखौ खालामनानै ड्राफ्टिं कमिसन बेफोरबादि खालामदोंबो जानो हागौ। मानोना जोंनि बर' हारिनि जौगानायखौ बिथांमोना माब्लाबाबो लुबैया। जायनि जाउनाव बिथांमोना दरंखौ अदालगुरि समष्टि खालामनो हानायनि लामाया दंखायो। बिटिसि पार्टआवनो मोनद' बिधानसभा समष्टि दङ। नाथाय मोनद' बिधान समष्टिजों मोनसे लकसभा समष्टि दानो हानायनि नोजोरा दंखाथारो आरो हायो। आरो बेबायदिनो आसामाव मोनद' समष्टिखौ लानानै लकसभा समष्टि दानायनि नोजोराबो गां नुजाथिना दंखायो। बेखौ नोजोर होनानै आसामनि मादावनो मानो जोंनि बिटिसि पार्टनिफ्राय मोनद' एमएलए सिटखौ बोनजाफानानै हजोंहाय मोनब्रै एमएलए सिटखौ दाजानानै मोन 11 बिधानसभा समष्टिखौ लानानै आसामनि मादावनो देरसिन लकसभा समष्टि दरंखौ खालामनानै अदालगुरिखौ नापात्ता खालामनानै बर'फोरनि गेजेराव दावराव दासि आथिखालाव सोमजिबाय दङ। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला जोंनि 6 डिलिं काउन्सिलाव थामहिनबा 6 डिल आयेननि बेन्दोङाव थानाय ओनसोलनि जि बिधानसभा समष्टिखौ बायजो समष्टिजों बोनजाबनानै लकसभा खालामनायनि खान्थि
गैया नाथाय बिथांमोना सिक्स डिलिं काउन्सिलनि माखासे नेमखान्थि आयेन खानुनखौ मिथिसेयावबो जोंनि आसाम सरकारा बेखौ दरं मुंनि लकसभा सोरजिनानै आसामनि मादावनो बयनिख्रुइ देरसिन लकसभा समष्टि थामहिनबा आथिखालाव दरं लकसभा समष्टियाव मोन 11 विधानसभा दङ आरो बिटिसि पार्टनि मोनद'खौ लानानै 22 मोनब्रैजों दाजाबनानै मोनसे आसामनि मादावनो बयनिख्रुइ देरसिन लकसभा खालामनाय जादों। बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला जिहेतु आथिखालाव दरं लकसभा समष्टिया एसटी नङा नालाय दा बेनिखायनो जानो हागौ जोंनि मोनद' विधानसभा समष्टिनि माखासे नन बड' कमिउनिटिनि मानसिखौ लानानै आरो हजोंहाय आसामनि मोनब्रै विधानसभा समष्टिनि सुबुं बिसांखौ लानानै बिथांमोना अरायसम बिथांमोना बिटिसि आरो बिटिसिनि बायजोनि सुबुंफोरखौ लानानै दरं लकसभा समष्टियाव अरायसम देरहासार जानो हायो एमपि सासे बेखौ नोजोर होनानैसो बिथांमोना बे समष्टिखौ दाफामनाय जादों। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला आसाम सरकारनि बिफावा मोननै नोजोरजों गावस्रानो गोनां जादों। जुदि बिटिसिआव थानाय मोनद' विधानसभा समष्टिखौ लानानै अदालगुरिखौनो जुदि अदालगुरि लकसभा खालामनाय जायोब्ला हजोंहाय मोनब्रै लकसभाखौ लानानैबो बिथांमोना आरोबाव बिथांमोना आसामनि बेन्दोङावनो मोनसे लकसभा सोरजि फिननो गोनां जाहैनायनि बे मोनसे गुमुर नङाब्ला लकसभानि मुंखौ बिथांमोना दरंखौ माबा मोनसे जाहोनाव बर'फोरनि दाबि दावाफोरखौ एंगारनो हायैयाव आरो नेमखान्थि बायदिब्लाथ' जोंनि बिटिसि पार्टआव थानाय मोनद' विधानसभा समष्टिखौ जोङो आसामनो हरनानै दरं लकसभा खालामनायाव जोंहा मदद होनायावथ' जोंनि बर'फ्रा गैखाया नाथाय जोंनि गेदेर गोलावफ्रा माखासे असमिया सेन्टिमेन्टजों थांनानै जोंनि गादियाव जनाय सरकारनि मानसियानो खायसे असमियाफोरजों लोगो लालायनानै बेफोर सिंजों जोंनि सेन्टिमेन्टखौ सिफायनानै गावनि गादिखौल' रैखाथि खालामनो नाजानाय बादिखौ जों नुनो मोनो। मानोना स्पेसियेलि बिथां प्रमद बर'आ बुंनो थाङोबा अदालगुरि लकसभानि बेन्दोङावनो गोग्लैनाय समष्टिनि सासे मानसि आरो बिटिसिनि सिएम बिथांमोननि जि सान्थौफ्रा गावनि ओनसोल गावनि सिथ्लाखौ रैखाथि खालामनो थाखायसो रायजो राजाफ्रा बिथांखौ दैथायहरदों नाथाय बिथांमोननि सानस्रिया बर' माहारिनि जौगानाय आरो बर' माहारिनि अरायसम थांनानै थानायनि खोथाखौ साननानैसो बिथांमोननि साननाया जानांगौमोन। दा जोङो मोननै प्रेस मिटनि जोहै हाग्रामा महिलारि आरो प्रमदनि बिबुंथिखौ लानानै जों सावरायनो हायो। हाग्रामा महिलारिया मोनसे खोथाखौ बुंदों दि बिटिसि पार्टआव मोननै लकसभाखौ नांगोन आरो मोननै लकसभाखौ जेरैखि जायाबाबो बोलोयै सोलोयै नेमखान्थि बादि आयेनखान्थि बादि बेखौ होबथानो नाजागोन आरो बिपिएफआ अदालगुरिया लकसभा जायाब्ला थामहिनबा अदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बिटिसि पार्टआव मोननै लकसभा जायाबा बिपिएफआ जिरायना थानाय नङा आरो बिपिएफआ अरायसम गावसिनि हान्जाफोरखौ लानानै आयेन खान्थि बादि बिथांमोना धरना रेलि होलांबाय थागोन होननानै बुंदों आरो बिथां हाग्रामा महिलारिया गावनि प्रेस मिटनि जोहै प्रमद बर'खौ ओरैबादि बोसोनथि होदों दि गोसोब्ला बावैनो बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव दाजानाय इउपिपिएल दाजाब सरकारा गोसो जायोबा केबिनेट डिसिसननि जोहै थाबैनो बेखौ आसाम सरकारनिसिम नारसिन हरनानै बेखौ इलेक्सन कमिशनारनिसिम सौहैहोनानै बेखौ थाबैनो होबथानो नाजानांगौ आरो बेफोरबायदि होबथायोब्ला थाबैनो बे हाबाफारिया जागोन होननानै बुंदों आरो बिथां प्रमद बर'नि गोरोन्थि सानस्रिनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलाव मोननै लकसभा समष्टि जानो गोनाङा दिनै दरं जानो गोनां जादों होननानै बिथाङा गावनि प्रेस मिटनि जोहै बुंदों आरो बिथाङा इउपिपिएल गभर्नमेन्टनि आन्दाराव थानाय माखासे दल संगठनफ्रा रंजा बाजा खालामनानै बे समष्टि
दाफामनाय डिलिमिटेशननि खामानिखौ बाख्नायनाय आरो प्रेस मिटआव बुंनाय खोथानि सायाव बिथाङा अजद होदों। जुदि बिटिसि ओनसोलाव मोन 15 विधानसभा समष्टि जादोंब्लाबो नाथाय जोंनि बर'फोरनि थाखाय रैखाथि कवचआ मोनद'ल' एसटि रिजार्भेशन आरो मोनगुआनो बयनिबो थाखाय बेखौ थिनानै होनाय जादों। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला जों मोनगुआ देरसिन ना मोनद'आ देरसिन बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा साननानै नायनांगौ जायो। आरो 6 सिडिउलनि नेमखान्थि बादियैब्ला एसटि रिजार्भेशन जाजोबो, नाथाय जों बेखौ सानै हयै एसटि गासैखौबो जोंनि 15 समष्टिखौ एसटि खालामजोबनो हायाब्लाबो जोङो अपेन बा उदां बिजाथि जानो हानाय गासिबो माहारिफ्रा जाहाथे दावगाफानो हायो बेखौ नोजोरथि होनानै बिथांमोननो मोनथामसो बा मोननैसो विधानसभा समष्टि जुदि दारायनो हानाय खान्थि बा नोजोर लानानै होनायमोनब्लाबो जागौमोन। नाथाय जों नुनो मोनो आसाम एसेम्ब्लियाव जोंनि गांनाय उखैनाय जोंनि जौगानाय बायदि दाबि दावाफोरखौ लानानै जोंनि बिटिसि पार्टनिफ्राय जुदि गुबुन माहारियानो 6 एमएलए देरहासारनांगौब्ला जोंनि 6 बर'नि जानानै बर'नि बिजाथि बा बर'नि पार्टिफोरनि बिजाथि जानानै आसाम एसेम्ब्लियाव दावहा जायोब्ला खोथानि दान्थे बिथान्थे जायोब्ला सोर बांसिन देरहागोन? मानोना गणतन्त्रआव मेजरिटियासो देरहायो। दा मेजरिटिया ग्रेन्टेड जायोब्ला जोंनि 6आ जेननानै थानांगोन आरो 6आ देरहासार जाहैगोन। दा बेखौ नायोब्ला गणतन्त्रनि जि मेजरिटियासो देरहायो बे खान्थिखौ नायोब्ला आथिखालाव बिटिसि ओनसोलाव मोन 15 विधानसभा समष्टि जानायाव इउपिपिएलआनो जा सोरबा आबसुनि दैदेनगिरियानो बमा गावनानै क'क्राझाराव जाबादि बरायनाय हाबाफारि लादों बेखौ बिथां हाग्रामा महिलारिया खेबले गावनि प्रेस मिटनि जोहै बुंबाय थादों। दा नोंथांमोननो आं स्क्रिननि जोहै बिथां हाग्रामा महिलारिनि जि बिबुंथि बेखौ दिन्थिनो नाजानाय जादों। लोगोसेयावनो गुबुन फारसेथिं बे प्रेस कनफारेन्सनि जोहैनो बिथां प्रमद बर'खौ माखासे सांबादिकफ्रा माखासे निउज चेनेलनि खौरां दैबायगिरिफ्रा सोंदोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन जानांगौ इलेक्शन कमिशनारा थामहिनबा हाबाखौ 17 बोसोर समसिम जोंनि गेजेराव माखासे जाथाय बिजाथायखौ लानानै दावहा नांबोबाय थानाय दावराव दावसि जाबोबाय थानाय हिसाबै जानो हागौ इलेक्शन कमिशनारा एबा ड्राफ्टिं कमिटिया बेखौ आसामनि रैखाथिनि थाखाय बे डिलिमिटेशननि हाबाखौ खालामनाय जादों होननानै आं सानो होननानै बुंदों। आरो गुबुन फारसेथिं बे डिलिमिटेशननि फारसे माखासे मानसिफ्रा अजद खालामनायनि खोथाखौ लानानै बिथां प्रमद बर'खौ सोंनाय जादोंमोन। बिथाङा ओरैबायदि खेंस्ला नोजोरजों बिबुंथि होदों दि आं गभर्नमेन्टनि मानसि बे बिथिङाव आं गोजोननि खोथाखौ बुंनो हानाय नङा होननानै बिथाङा दाय एरायनानै बुंनाय बादि जादों। दा गभर्नमेन्टनि मानसिखौ रायजो राजाफ्रा मानो दैथायहरो? गभर्नमेन्टनि मानसिया थामहिनबा रायजो राजाफोरनि बिथांमोना गलाम जायो, दाहोना जायो। बे दाहोनाफ्रा बे रायजो राजानि गांनाय उखैनायखौ गोजौ फारसे थांनानै बिथांमोना बुंनो गोनां जायो। बिथाङा मानोना गणतन्त्रनि बयनिख्रुइ देरसिन पार्टआनो जाबाय अंगआनो जाबाय फोरजा फिसा। बे फोरजा फिसाफ्रा खौसे जानानै भटआनो जा माबा मोनसे खामानियावनो जा जिखि जाया गणतन्त्र खान्थिनि नेमखान्थि दैदेनगिरिफोरखौ मदद खालामनो गोनां जायो बा इलेक्शन सिस्टेमजों बिसायख'थि सिस्टेमजों जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोंनि गांनाय उखैनायखौ रैखाथि होनो जोंनि गांनाय उखैनायखौ बुंनो थाखाय बिथांमोनखौ दैथायहरो। नाथाय बिथांमोना जोंनि रायजोनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला बिथांमोनखौ जों गादिनिफ्रायबो बोख्लायनो हायो। दा बे बिथिङाव आं स्पेसियेलि खोब दुखु मोनदों बिटिसिनि सिएम बिथां प्रमद बर'आ गावखौनो सरकारनिल' मानसि होननानै सानदों आरो सरकाराव थायोब्लानो अदालगुरि समष्टिखौ लकसभा समष्टि खालामनो हाया बा बुंनो हाया बा अदालगुरि लकसभा समष्टिनि थाखाय जेबो खोथाखौ बुंनो हाया आं होननाय बादिसो बिथाङा जादों। बिथांमोना बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि मोजांनि थाखाय बिथांमोनखौ रायजो राजाफोरा भट होनानै दैथायहरदों। बिथांमोना रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावनांगौ आरो बिथांमोना थाबैनो बिथां हाग्रामा महिलारिया बोसोनथि होनाय बादि केबिनेट डिसिसन लानानै थाबैनो अदालगुरिखौ बिटिसि पार्टनि
मोनद' बिधानसभा समष्टिखौ लानानै जोंनो अदालगुरि मुङै समष्टि नांगौ आरो आसामनि बायजोआव थानाय मोनब्रै बिधानसभा समष्टिखौ दाजाबनाया बे सरकारनि खोथा आरो बिथांमोना जुदि माबा मोनसे टेक्निकेल प्रब्लेमाव अदालगुरिखौ लकसभा खालामनायजों लोगोसे बे मोनब्रै एमएलए सीटजों बोनजाबफानानै मोनजिसे विधानसभा समष्टिखौ जोंनि अदालगुरि समष्टिजों बोनजायाबा बेयो आसाम सरकारनि बा आयगनि खोथा नाथाय जोंहा बिटिसि पार्टआव थानाय मोनद' विधानसभा समष्टिजोंनो जोङो लकसभा समष्टि बानायनो हानायनि लामाया दं आरो जोंनि 6 डिलिं काउन्सिलनि नेमखान्थि बायदियैब्ला बेखौ बायजो मुलुगजों दाजाबहैनानै बेखौ लकसभा खालामनाया बे 6 डिलिं काउन्सिलनि एक्ट बा आयेन खान्थि बायदि बेरेखा हाबा बेखौ बिथांमोना गादियाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा मिथिगौ बिथांमोना खौसे जानानै स्पेसियेलि दा बिथां हाग्रामा महिलारिनि थामहिनबा बिपिएफनि हाइ कमान्ड बिथां हाग्रामा महिलारिनि बिबुंथि होनाय बादिब्ला बिथाङा बे बिथिङाव प्रमद बर'नो नांगौ जायोब्ला बिथांनि गासै एमसिएलएफ्रा बिथांखौ मदद खालामगोन आरो बे बिथिङाव बिथांमोना मोनबो कमप्रमाइज जानाय नङा आरो बिथांमोना जुदि गाव बिपिएफनि मदद नांगौब्ला बिटिसिआव बिथांमोना आयेन खांनायाव थामहिनबा केबिनेट डिसिसनाव बिथांमोनाबो 100% सापर्ट होगोन होननाया खोथायो बे बिथिङाव जों खोब बिथां हाग्रामा महिलारिखौ बाख्नायनांगोन मानोना बिथाङा दिनै 3 बोसोरनि गेजेराव जाबादि बिफाव लानांगौमोन बे बिफावखौ बिथाङा बिटिसि सरकारनि सायाव गोबां खोथा बुङाखैमोन आरो बर' जातिनि रैखाथिखौ साननानै बिथाङा दिनै अदालगुरि समष्टिखौ लकसभा महरै मोननाय खोथाखौ बिथाङा गावनि प्रेस मिटनि बुंनाय खोथाया जोंनि थाखाय खोब बाख्नायथावना आरो बिथांखौ जोङो साबायखर बावनांगोन बिथाङा दि अदालगुरि समष्टिखौ गावसिनि दाबि दावा सिगाङाव खालामनाय बादियै बेखौ अदालगुरि लकसभा खालामनो नागिरनाय खोथायाखौ मोगथां महर होनो थाखाय आबसु आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिखौ जथाय जानानै प्रमद बर'खौ नारसिननानै थाबैनो बिटिसिआव केबिनेट डिसिसन लानानै बेखौ थिरांथा खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों दानिया नोंथांमोना हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव जि फारागथि थालायनाय बिबुंथि बेखौ नोंथांमोना फैसालिनि जोहै नायलांदो नोंथांमोना बे फैसालिनि जोहै नायलाङोब्ला नुनो मोनगोन हाग्रामा महिलारिया अदालगुरिखौ माबादि सोलो बुद्धि खालामनानै एबा माबादि 6 डिलनि नेमखान्थि बादि अदालगुरिखौ लकसभा खालामनो हायो बेखौ बिथां प्रमद बर'नो बोसोनथि होनायखौ नुदों आरो बे बोसोनथि होनायजों बिथाङा माब्लाबाबो अदालगुरिखौ दाननानै दरं लकसभा जानायखौ बिथाङा लुबैयाखै आरो बावहाय नांगौ जायोब्ला बिथांमोना गणतान्त्रिक भाबै हांगामा आन्दोलन खालामलांबाय थानायखौ बिथाङा गावनि बिबुंथि एबा प्रेस मिटनि जोहै बुंदों आरो गुबुन फारसेथिं सिगाङाव आं खिन्थाबोनाय बादि बिथां प्रमद बर'आबो गावनि प्रेस कनफारेन्सनि जोहै जार्नालिस्टफोरनि गेजेराव गावनि खोथाखौ फोरमायदों आरो बावैनो बिटिसिआव 11 जुन थामहिनबा 2023आव बिथां प्रमद बर'खौ केबिनेटआव डिसिसन लानो थाखाय बिथाङा जानो हागौ बे समष्टि डिलिमिटेशनखौ लानानै सावरायनो थाखायनो बिथाङा बे एसेम्ब्लिखौ जनो नागिरदोंबो जानो हागौ बे एसेम्ब्लियावनो बिथांमोना थिरांथा लानानै थाबैनो बे डिलिमिटेशननि हाबाफारिखौ होबथानानै माबोरै अदालगुरिखौ खालामनो हायो बेखौ बिथांमोना एसेम्ब्लियाव जलायनानै बयबो बेखौ माबोरै जों साखाफारा जालायनानै अदालगुरिखौ फिन दरंखौ दाननानै अदालगुरिजों माबोरै खालामनो हायो बेखौ लानानै बिथांमोन नांगौ आरो बिथांमोना एसेम्ब्लियाव डिसाइड खालामनायनि उनाव बिथांमोना जुदि दरं पार्टआव थानाय बा आसामाव थानाय मोनब्रै लकसभा समष्टिखौ हराब्लाबो जोंहा बुंनांगौ गैया जेरैखि जायाबाबो जोंनो मोनद' विधानसभा समष्टिखौ लानानै जोंनो अदालगुरि मुङै मोनसे लकसभा खालामनानै नांथारगोन होननानै बिथांमोना हुमखि होनांगौ आरो बेखौ इलेक्शन कमिशनारनिसिम बे डिसिसनखौ दैथायहरनो थाखाय जों लुबैयो बा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ जों खावलायो बे बिथिङाव बिटिसिनि गासै एमसिएलए चिफ डिपुटि चिफ इएमफोरखौ बाहागो लानो थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा
बुंजानो लुबैनाय बा डिसिसन लाजानो लुबैनाया गोबां सुबुंफोरनि बानबुंनायनिफ्राय जों नुनो मोनदों। दा आङो दिनैनि कन्टेन्टखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानला। नोंथांमोनखौ हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'नि गेजेराव जानाय प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों नोजोर होनानै दिनैनि बिबुंथिखौ आङो बेखिनियाव फोजोबनो नाजाबाय। नोंथांमोना नायदो, स्क्रिनाव नायदो। गिबियाव हाग्रामा महिलारि आरो जोबथारनायथिं नैथि पार्टआव आङो मा खालामो, प्रमद बर'आ प्रेस कनफारेन्सनि जै डिलिमिटेशननि खोथाखौ माबादि थास्लिमनानै बुंदों आरो हाग्रामा महिलारिया डिलिमिटेशनखौ जोंनि बिटिसि पार्टआव लानाय 6 सिडिउल ओनसोलावनो माबोरै क'क्राझार आरो उदालगुरिखौ रैखाथि होनानै जोङो माबोरै बिटिसि पार्टआव मोननै एमपि सिट मोननो हायो बेखौ लानानै बिथाङा गावनि प्रेस कनफारेन्सनि जै बुंदों। आरो गुबुन जिल्ला एखेलगे लग লাগি আমি क'क्राझार, बाक्सा, चिरां आरो उदालगुरि डेलिमिटेशনৰ ক্ষেত্ৰত আমাৰ ক'ব লগা আছে। হয়, আমি এছেম্বলি সেগমেণ্ট হিচাপে আমি 15টা পাইছোঁ। ইলেকশ্যন কমিশনাৰক আমি ধন্যবাদ যাচিছোঁ। কিন্তু আমাৰ এটা অভিযোগ আছে, যিহেতু আমি 2000 বিটিচি 6 শিডিউল এৰিয়াত দুটা সমষ্টি লোকসভাটো হ'ব লাগে বুলি 2007ৰ পৰাই আৰু এইটো ডিমাণ্ড দিয়া হৈছে। এইটো আজিৰ কথা নহয়। 2007ত আমি দিল্লীত ইলেকশ্যন আমাৰ চাঞ্চমা কুণ্ডু ডাঙৰীয়া যেতিয়া লোকসভা MP আছিল, এই সময়ত আমি একেলগে আন্দোলন কৰিছোঁ। তো এই হিচাপত বিটিচি অঞ্চলত ক'ক্ৰাঝাৰ একটা লোকসভা আৰু ওদালগুৰি এটা লোকসভা প্ৰায় ড্ৰাফ্ট হৈছিল বুলি, ড্ৰাফ্ট ওলাইছিল বুলি আমি তো আজি দেখিবলৈ পাইছোঁ। আমি আমাৰ বিটিচি অঞ্চলত 6টা এছেম্বলি ছেগমেণ্ট, গড়েশ্বৰ, তামোলপুৰ, ঢেৰগাঁও, টংলা, ওদালগুৰি আৰু মাজবাটটো। তো এইটো আমাৰ কাৰণে মানে কি বুলি কয়, একচেপ্টেবল নহয়। আমি দল হিচাপে এইটো আমি অবজেকশ্যন কৰিম। ইয়াৰ কাৰণে আমি ডেম'ক্ৰেটিকভাৱে যিখিনি ব্যৱস্থা ল'ব লাগে, আন্দোলনৰ পৰা আৰম্ভ কৰি আমি বিপেড হিচাপে আমি কৰি যাম। তো আজি আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে প্ৰমোদ বড়োহঁতে যেতিয়া নেকি সেই ড্ৰাফ্টটো ওলাইছিল, এই ডেলিমিটেশ্যনত যেতিয়া ড্ৰাফ্ট ওলাইছিল, গাহৰি খাইছিল, মাছ মাংস খাইছিল আৰু বহুত মানে এনজয় কৰিছে। ইয়াত বুজা যায় যে প্ৰমোদ বড়ো বা UPPL চৰকাৰে বা সকলে তাৰমানে ওদালগুৰি হিচাপে লোকসভাটো ইহঁতে বিচৰা নাছিল। যিহেতু ইহঁতে কৈছে যে আমি যেনেকৈ বিচাৰিছে এনেকুৱাতে আমি বুজিবলৈ বাকী থকা নাই যে আপচু আৰু UPPLে অকল ক'ক্ৰাঝাৰটোহে এটাই লোকসভা বিচাৰিছিল। এই হিচাপতে প্ৰতি কৰিছে। তো আমাৰ ডিমাণ্ডটো হ'ল, যিহেতু সেইটো 6 শিডিউলৰ আণ্ডাৰত এই বিটিচিটো, সেই হিচাপত লোকসভা হ'ব লাগে, ওদালগুৰি এটা সেইখিনি কথা। তো আমি প্ৰমোদ বড়োৱে যদি ইচ্ছা কৰে, এতিয়াও সময় আছে, প্ৰমোদ বড়োৱে বিটিচিত এটা কেবিনেট ডিচিছন কমিশনাৰ বা আসাম গভৰ্ণমেণ্টক, তেতিয়া এইটো হৈ যায়, খুব ইজিলি হৈ যায়। যদি ইচ্ছা আছে, ইচ্ছাটা নাথাকিলেতো নিদিবই। আপচুৱে প্ৰেচাৰ কৰিব চৰকাৰে ইমিডিয়েটলি কেবিনেট ডিচিছন লৈ পেলাই এইটো যাতে ওদালগুৰি একটা লোকসভা আৰু হ'ব লাগে বুলি যদি আপচুৱে কয়, আমি ক'লেতো ক'ত মানিব প্ৰমোদে? আপচুৱে কওক প্ৰমোদ বড়োক, যদি ইচ্ছা আছে, ইচ্ছাটা নাথাকিলেতো নিদিবই। আপচুৱে প্ৰেচাৰ কৰিব লাগে আজিৰ দিনত যে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে ইমিডিয়েটলি কেবিনেট ডিচিছন লৈ পেলাই এইটো যাতে ওদালগুৰি একটা লোকসভা আৰু ক'ক্ৰাঝাৰ একটা লোকসভা হ'ব লাগে বুলি যদি আপচুৱে কয়, আমি ক'লেতো ক'ত মানিব প্ৰমোদে? আপচুৱে কওক প্ৰমোদ বড়োক যে দুটা সমষ্টি হ'ব লাগে, এটা ওদালগুৰি আৰু এটাটো ক'ক্ৰাঝাৰ। এইখিনি কথা এনেকুৱা ষ্টাইলত এনজয় কৰিছে। মোৰ ডাউট আছে যে ইহঁতে প্ৰমোদ বড়োৱে
ছয়টা সমষ্টিটো দৰং অংগ দিয়াটো প্ৰমোট কৰাৰ এটা পলিচি। তো আমি BTC বাকী ৰাইজে আমি এইটো একচেপ্ট কৰিব নোৱাৰে। প্ৰয়োজন যদি হয় আমি ডেমক্ৰেটিকভাৱে আমি আন্দোলন কৰিম। আজি আমি আলোচনা কৰিছোঁ। মুঠতে কোনো পৰ্যায়ে আমি এইটো একচেপ্ট কৰিব নোৱাৰে। ওদালগুৰি এটা লোকসভা আমাক লাগে। এইটো আমি আৰু DC ৱাইজত আমাৰ আন্দোলন হ'ব। DC অফিচত তাত আমি মেমৰেণ্ডাম দিম যে আমাক মানে BTC মানে দুটা সমষ্টি লাগে, কোকৰাঝাৰ একটা আৰু ওদালগুৰি একটা। এই প্ৰগ্ৰামটো আমি ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজ সাব ডিভিজন ৱাইজত BPF দলৰ পৰা আমি DC তাত ধৰ্ণা দি পেলাই আমি মেমৰেণ্ডামটো দিম। এটাই ৰিকুৱেষ্ট প্ৰমোদ বড়ো বিৰাট ভাল হ'ব BTC বাকী কাৰণে যে ইমিডিয়েটলি BTC কেবিনেট ডিচিশ্যন লৈ পেলাই এইটো কোকৰাঝাৰ আৰু এই ওদালগুৰিত দুটা সমষ্টি হ'ব লাগে বুলি কেবিনেট ডিচিশ্যন ল'লে আসাম চৰকাৰ বা ইলেকশ্যন কমিশ্যনাৰে নিশ্চয় মানিব। আৰু যদি পাৰে যিহেতু 11 তাৰিখত এছেম্বলি আছে, এছেম্বলিটো মানে এইটো আলোচনা কৰি পেলাই ডিচিশ্যন ল'ব পাৰে। 11 তাৰিখলৈকে যিহেতু এপ্লিকেশ্যনটো একচেপ্ট মানে অবজেকশ্যন বা ক্লেইমটো 11 তাৰিখলৈকে যিহেতু সময় আছে, 11 তাৰিখত এছেম্বলি মাতিছে প্ৰমোদ বড়োৱে, এই এছেম্বলিটো ডিচিশ্যন ল'ব পাৰে। আমি অপজিশ্যন হিচাপে কোনো হাৰ্ডলি সমৰ্থন আছে এই ক্ষেত্ৰত। আমি কোনো অপ'জ কৰাৰ কোনো প্ৰয়োজন নাই। फारसेथिं प्रमोद बर'आ बे प्रेस कनफारेन्सनि जोहैनो गावनि माखासे उसुबिदा खोथा गावनि दाजाब दानख'खौ लानानै बिथाङा खोथाखौ बुंनायखौ जों नुनो मोनो। दा नोंथांमोना फैसालिनि इयाव होनाय माखासे नुथायफोरनिफ्राय मिथिनो मोनगोन। প্ৰয়াস কৰা দেখিবলৈ পাইছোঁ। খচৰাত আমি যিটো দেখিবলৈ পাইছোঁ মেক্সিমাম তেনেকুৱা এটা নজৰ ৰাখি কৰা যেন আমাৰ দেখা পাইছোঁ। আৰু ইলেকশ্যন কমিশ্যন অফ ইণ্ডিয়াও নিশ্চয় ভাবিছে অসমত দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম হৈ গ'ল, অসমত খিলঞ্জীয়াসকলৰ নিৰাপত্তাৰ কাৰণে দীঘলীয়া এটা সংগ্ৰাম হৈ গ'ল, মানে চুক্তি হৈ গ'ল। এইবিলাক চাই পেলাই হয়তো নিশ্চয় ইলেকশ্যন কমিশ্যনে চাব যে অসমৰ স্বাৰ্থত কেনেকৈ হয়তো ইলেকশ্যন কমিশ্যনে চাই পেলাই সিদ্ধান্ত ল'ব। মই ব্যক্তিগতভাৱে ইয়াৰ ওপৰত সন্তুষ্ট ক'ব বিচৰা নাই, কাৰণ এটা অংশত আছো আৰু বিং দ্য পাৰ্ট অফ जोबथा बुब्लियाव JSPF सिसिअ चेनेलनि गासै नायगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहर सारनानै नोंथांमोना जायफ्रा गोदान नोंथांमोना आंनि JSPF सिसिअ चेनेल खौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसेयावनो अल नटिफिकेशननि बेलखौ सुइच अन खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनाय। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि जोहै सावरायनायनि जोहै नोंथांमोना मा खोथा बुजिदों एबा नोंथांमोननि कमेन्टआ मा, नोंथांमोननि हामजानाय हामजायै खोथाफोरखौ नोंथांमोना मोननै हानजानि जानानै नोंथांमोना कमेन्टखौ होनो नाजागोन। आरो आङो बे कमेन्टनि जोहै फिन गोनांथि जायोब्ला नोंथांमोननिसिम आरो भिडिअ डिलिमिटेशननि सायाव खालामफिननो नाजागोन। एसेनोसै जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम फिन गाहाम हामलायनायखौ बावहरनानै नोंथांमोनखौ जाहाथे इसोरा देहायै सोलेरै मोजाङै लाखिया आरो अराय सम गोजोनै जिउ दानायाव आनान गसाइनि ब्लेसिंखौ मोनबाय थायो, बेखौ नोजोरथि बोनानै आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर'।